गिबियावनो जय हिन्द आं दिनै नोंथांमोननि सेराव डायलग होनो नागिरदों बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव आं दिनै मानो डायलग होनो नागिरदों जेब्ला आं इउट्युबाव लाइभ फैयो साफ्रोमबो मानसियानो आंखौ मेक्सिमाम आंनि गिदिराबो हाबा जाला नामा फंबाय समान बैसोनियाबो हाबा जाला नामा बन्धु उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनाबो आदा हाबा जाला नामा गोसथोनाय दंना गैला मोजां मोननाय दङना गैया कुइसनानो कुइसन आं फिननायखौनो होग'नो हाया दा आं बेखौ लानानैनो फंनैसो डायलग होगोन जियानो जा फंबायमोन बे साननैसोआव ओरैबायदि गरम गरम जानानै थांबाय बे गरम गरम जानानै थांनायनि थाखायबो आङो दिनै डायलग होनो नागिरदों ओरैबायदि गरम गरम जाना थांनायनि गेजेराव जोंनि गेजेराव सोरबा आरो सासे सुन्दुरि ओंखारफैलायबाय ओरैबायदि डायलग होदो बेयो ओरैबायदि बाथ्रा बुंदो सानै साथाम सिख्लाफोरखौ पुरा फेल खालामखाबाय बे दा बेनो एवार्ड दोनांगोन प्राइज होनांगोन सोर सोर बे सिख्लानो प्राइज होजानो लुबैयो आं होगोन बे प्राइजखौ बेफोरबायदि सिख्लानोबो सिख्लाना हिनजाव आं मिथिला बेफोरबायदिनोबो जों प्राइज होनांसिगोन आरो साथाम साब्रैसो सिख्लाफोर दङना बेफोरबायदि सोरबाया गाज्रिथार गानग्रा बे गाननायनि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया बे गावनि देहा गावनि गोसो बेयाव जा बुंनांगौ जेबो गैया नाथाय दा जाबायदि सासे सुन्दुरि ओंखारफैबावदो ना जाबायदि बाथ्रा बुंदो बे गावनि सायावनो आं बेखौनो बुंगोन नोंसोरो कम्पिटिसन नांनाङा दै बेफोरबायदि बा उमुगा बेफोरबायदि बुंबाय आं ओरै बुंनि उमुगा बेफोरबायदि गाननानै देखायदो आं बेफोरबायदि गाननि उर्फि जाफेद बायदि जानाङा दै उर्फि जाफेदा बुङोना आंनिसो देहा गानो गाना आंनि खोथानो उर्फि जाफेदा बुङो जोंनि बर' हारियावबो जाबायदि सुन्दुरि डायलग होफैदो ना ओमफ्राय सोरबा सोरबा आरो उमुगानो बेफोरबायदि बुंदो आंबो बिब्दि देखायनो बेफोरबायदि दाजादै प्राइज होनांगोन बेसांसो प्राइज होनो बेनो प्राइज होजाथावना जादों बेनि डायलगफोरा जियानो जा आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन प्राइजखौथ' होखाथारनांगोन ना फंबाय बिनानावमोन दिनैनि दिनाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब मोननो गोनांब्ला फंबायमोन रिटेन टेस्टआ जोबोर गोरा जाबाय ओरैबायदि गोरा जाबाय रिटेन टेस्टआ नोंसोर फरायफुबाय थानाय समावनो सानखान्थिफोरखौ मोजाङै रोङाब्ला नोंसोरो रिटेन टेस्टआव जोबोर खम मार्क मोनगोन सानखान्थि गोरों जानायनि गोबां गोनांथि मानो होनबा सानखान्थि रोङोब्ला नोङो बेवहायनो बोखांखाजोबनो हायो बाखि नों जिकेफोरखौथ' नों हाजोबखाया जिकेफोरखौ आधा हायो नाथाय सानखान्थि रोंथाराबा मा जायो माइनास जाजोबखाथारो बेनिखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आं डायलग मारियो फाल्थु खालामो आंबो माने डायलग मारिनो गोसो गैयामोन बे साननैसोआव इतसार गरम जाबायना बेनि थाखायनो आं डायलग मारिनोसै आरो गरमा जाबावनो हागौ एसे माने जानायनि चान्स दंबयो दाख्लैबावैनि जाबायदि गरममोन बे आरोबाव जाबावनो हायो अब्लानियाथ' ससियेल मिडियाआव अयथासार गरम जाबावगोन फेसबुकआ आंहाथ' फेसबुक गैया इन्स्टाबो गैया रावनिबो गाज्रि भिडिअबो नुवा देखायनायबो नुवा आं इउटुबाव सोरबा सासेबासो नुयो आं बिराद कुल आङो बिराद सान्थि आङो जियानो जा डायलगा मा मोनथिबायना डायलगा दा आंखौ हाबा जादो गोसथोनाय दंना गैया बेफोरबायदि बुंबाय थायो गोबां मानसियानो आंखौ गाज्रि मोनगोन मा फाल्थु मोद्लादला खिन्थिबाय थादो समाया बेफोरबायदि बुंगोन नोंगौ आंबो मिथिगौ बुंनो गोसो गैया आंबो डायलग होनो नाथाय सम लानानै नोंथांमोनजोंनो इन्जय खालामनोसै कमेन्ट बक्सआव नंना नङा कमेन्ट बक्सआवसो नालाय इन्जयआ सोरबायाथ' गाज्रि रायखागोन फाग्ला जाबाय मा जाबाय जियानो जा ओरैबायदि कुइसन खालामो आदा मोजां मोननाय दङना गैया मोजां मोननाया बबेनि गोसथोनायखौ नायनो लुबैबाय हाबा जादो हाबायाव मोसानांगौ आदा हाबायाव थांगोन गिदिराबो उन्दैयाबो कुइसनानो बेनोल' लाइभ फैनो हाया लाइभखौनो फैनो हाया आं डायलगखौ होनोसै खोनासं आरो डायलगा मोजां जादोंब्ला कमेन्ट हरनो दाबाव फार्स्टआवनो लोगोफोर हा हा होननायासो जाखासिगोन बायदि मोनबाय आं लोगोफोर हा हा ना डायलगा जाहैबाय दा आं सेंग्रा मानसि नंना नङा दा माखासे आङो इउटुबफोरावबो नुयो खोनायोबो गिदिर गिदिर हाबा जानाय सोरबा सोरबायासो दे गासैबो नङा सोरबा मालाय हाबा जानाय बोरायाबो सिख्लाफोरखौ मा बुङो मिथिबायना मा होनो नानि सारौ सना माइनाव गोबां बायदिसिना बुंनाय खोनायो दा फंबायमोन आङो सिख्लाफोरखौ थैनोबो जारौ सना नानि बुंनो हाया लाजियो आङो
लोगोफोर दा आङो सिख्लाफोरखौ नानि सना जाराव बुंनोनो हायाब्ला इसा लाजियोब्ला आं सिख्लाफोरजों बोरै गोसो थोलायगोन देलाय सोर सिख्लाया आंखौ गोसो थोगोन ओइ ओइ नोंसोर हायो खोमालै आं हानाय नङालै फंबायमोन आंनि लोगोफोर आङो सिख्लाफोरखौ सना जाराव नानि आइ लाभ इउ बेफोरबायदि बुंनो हाथारा मोजां मोनलायबाबो बेनिखायनो आंनिया गोसो थोनायबो गैया मोजांबो मोननाय गैया रावबो आंखौ गोसोबो थोआ हाबा जागोन ना जाला आं गावबो मिथिला इसा लाजियो आङो फंबायमोन नोंसोर लाजिगोन ना लाजिया आं मिथिया लोगोफोर ओइ भगबान अब्ला लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट होनो दाबाव ओरैनो जास्ट इन्जयनि थाखायसो बुंदों दे गाज्रि मोननाङा अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द